बाहेर गाखोदो थांनो डेन्जार जाखाबाय नै आखायानो आगर इनाबो जादों नै आगर जाजोब्बाय इथायाव आगर जाजोब्बाय नै खामानि मावो मावो नै लोगोफोर गोलोमजोब्बाय आङो नै दा आङो हेलांसि मैगं खानो थांसै आरोना नै मैफ्रि बिलाइबो दोंसोगारो जानाव सोरबा जानोबा खारदै खारदै मैफ्रिया जि साफा साफा जाना दङ नै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै साफा साफाथार जादों बेसेबा हिदित जादों नै गोरलै गोरलैनो हेलांसि खानो थांनायदो गाइसमोन हेलांसि खायनि र' रागा जोंदो बियो रागा जोंदो गथ'आ आं हेलांसि खानो थांनायदो नै गोलोमजोबदो बेसेबा सेरला सिंनानै बिबाराव दै होनानै गोलोमजोबदो लोगोफोर गोबावथार जाबायमोन भिडिअ होया दिनै ओरैनो दसे बेलासियावनो ब्लग बानायनो होनना बानायबाय आरोना लोगोफोर आं दा दलङाव दंफैयो नै लोगोफोर दलङाव दंफैयो आं नै बेसेबा गोथौ दलङानो लोगोफोर दैयानो गैया बास एख' गैया दै गैया नै ना मानसिफोर फैसोदो लामायानो बेसेबा गोलावखानो लोगोफोर इसोरो दिंखिया खादो खोमा मालाय दिंखिया खादो नै गाइसमोन नाया फैबाय लोगोफोर दायो जोङो हेलांसि खानोसै आरोना आइ फैबाय नै मोसौ दोस्लायखांबाय खोमा इसोरो इयाव दिंखिया खादो मालाय हिन्जावफोरा अख्राङा ओइनो बेसेबा साफा जादों लोगोफोर वाव जि साफा जादों अख्राङा सानफाय माखाया हेलांसि खानो नागिरदों जोङो लोगोफोर हाखराव नै हाग्रा बारिथार बेसेबा हाग्रा बारि नै जारमनि बिफां गोजा दिंखियाबो मोनगोन खोमा दिंखियाबो दं दसैनो मोनफा मोननै बे मोनफा मोननै नैदिखौ जायोना जाया दिंखियाखौ इदिखो फाग्लासो ना गोसोम गोसोम जायो खोमा इदि एवबा ओइ मा खादोलै मा खादो दे मा खादो मोसाना खोन्थिहरसोबाय नै लोगोफोर बाजैया ओइनो फुख्रिखौ मोनबाय मोननायालाय हेलांसियासो दंना गैयाबा नायद्र' हाग्रा बारिथार बेसेबा हाग्रा नै लोगोफोर हाग्राया डेन्जार ओइनो दिंखिया मोजां मोजां दंमोन खिनियाव मोनफा मोननै नै लोगोफोर हेलांसि मोनबाय नै हेलांसि बिलाइया नै माथो रागथि गोजा जाबाय दै दंना गैयाथाय नै हेलांसिया खानोसै जोङो नै मानसि साफा बिबारैलाय बा डेन्जार हिट नुखादोलै हेलांसिफोरा इयाव मारदों दख' इनि गेजेराव ज्राव ज्रावनो गाग्लिजोब्बाय जोङो खायै नै गाग्लिना खाजोब्बाय नै बेसेबा बुरजा लाखाबाय मुथासेखा मेटखायाबो गिदिर गिदिरथार जाबाय दैयानो थोबसेबो गैया नै नङाबा मालाय गोरलै गोरलै जागौमोन नै बारा गोरलै नङा दा नै हाग्रा गोजा नै बेखिनो थांनांसिगोन आरो उपाय गैया हाग्रा बारिबाबो गाग्लेम हेलांसिया बेखिनिया सब हेलांसि गोजा गाग्लिजाजोब्बाय बेफोर हाग्राया गोजौ गोजौ बोरै जाजोबखो बेखिनो थांफिनगोन ना बेखि थांलायनोसैलाय गाइसमोन नै गामथुमना लाबाय जों नै बुरजाथारखाबाय गोलोमजोब्बाय बेसेबा गोलोमखाबाय आं ओइ न'आव फार ब्रिसा जोंनिया हे भाइ आं हमथायालासिनो गाखोलांनो हागोन ना गाइसमोन पाहार गाखोनि पाहार या इच्छा पाहार गाखोदो थांनो ओरैनो दिंखियायावबो मोजां दंमोन ओरैनो गाइसमोन दिंखिया आरामथार नुदों नै थनै थथामसो बिदि ओंखारलांनो र' नै लोगोफोर जों बेसेबा हाखर गोथौ मोनसेयाव फैलायबाय आरो बेयाव दै टेप टेप दङ नै दै एसे दङ ओरैनो आन्था औ माइ गड माथो हाबहरलायोलै फरमाय फेबर गोजा खोमायो आयौ सोरबा खादो खोमा इनिखौ माथो गाग्लिजोबनाय नै बेयाव बे हेलांसिदोंसो गारो नै ज्राव ज्रावनो नै लोगोफोर खानि र' जाख'नो हानाय नङा जोंहा साथामल' ओइफोरलाय थोरि माबा नामा मा होनो मोसौ थुखैग्रा ओइयो हालदै बायसाया हाग्रायानो डेन्जार गोजौ गोजौ जाना दं नै हेलांसिया टप टप नायदो मैगं नागिर जाग्रा नालाय गोलोमफ्रुजोब्बाय जोंहा खिजा नायनि र' आङो इखिजा दै दङ
बोरैबा गोरान रान जाना दङ इनि दैया ओइना लामाया खिसा आं दा जुम खालामनो सोलाबलाना नै आखाया आंना बेस्थ' जाबाय हाला आङो दायो ओइनियाव थोरि हाग्रा दङ इनो लोगोफोर खोथिया खाग्रा ओमफ्राय नै मेथ'खा बिबार नै हाग्रा ब्राव ब्राव आयौ मादारालाय बखि गोमाखै थांनोसै आंबो बारा गोबाव खाबाय थाला मोनाबायना जागायाबो बारा थिग नङा लोगोफोर नै हाजो सिस्टेमसो ना इनो गोजौ बिफां गोजा इनो लाख'लायनो हायो खाबाय नामालै बासि जागोन ना इखो बोरायबो दोङो गोरलैबो दोङो थांनोसै दायो जोङो नै गोलोमजोबनानै बोरैबा जाजोब्बाय नै बे खरसे हाखरा ओमफ्राय नैखिबो खरसे दंबावोसो इनो आइदि नैखिबो खरसे गालांबाय नै बेसेबा हाग्रा मबाइलखौ नायनो गोलैसिगौमोनसो भिडिअ बानाय गाखोलांसै दायो दरमाहाय सामथायानो गोलोमलायनाय मोनफैबाय नै लामा मोनबाय गारि खारबायानो नै लामा मोनफैनाय लोगो लोगो लामा मोनफैबाय आरो ना नै दायो सामथाया देनजार हाबखाबाय खिन्थु मार सामथाय दं नै लामा मोनबाय ओइना आवजार बिबार बारदो साफाथार मोसौ लांबाय नामा इथ'आलाय मोसौला माने सिजोब्बाय आंना गोलोमनानै ओइना आवजार बिबार बारदो इयाव साफानो मोजां नुला खोमसि जाबाय गोलोमदैया देनजार बुरजा खाना लाबोखाबाय दे हेलांसिखौ बामथुमना लाना फैनाङाबा अबस्थाहीन देनजार जाखाबाय नै आखायानो आगर जाजोब्बाय नोंनिया जायाखै इनाबो जादों नै आगर जाजोब्बाय इथायाव आगर जाजोब्बाय नै आखाया इखौ बामथुमना लाना फैनाया सायनोसै दानिया आरामसे जना सायनोसै आरोना आंना नै आखायानो आगर जाजोब्बाय नै सि आखाया आगर सायनोसै दानिया आथिं एसे सुना लानो र' आखाइखौबो एसे सुना लानोसै सायनोसै दायो नै सायबायानो सानैया सायग्रोबाय एबार आं सायलायनोसै दैथ' आंनो सायना हो नै जों सायनोसै बा दाबो सायखाङाखै भगबान नै दाबो सायखांला लोगोफोर नै खिन ओंखारबाय मा बुरजा खाना लाबोनाया नै दाबो सायखाङाखै बया बुरजा लाबोनायानो नै गैला देनजार थाम्फै बरजोब्बाय मोनाजोब्बाय दस सोलायनानैसो थिखांदों आं नै लोगोफोर बेसेबा खोमसि जाबाय नै खोमसिथार मोसौआनो देवानिथार गामि बेरायनो थांदोंमोन दासो लाना फैबाय नै नायगिर भिडिअ'आव सोरबा गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला आरो हानायमानि शेयार खालामना हो दे लोगोफोर दे बिदिब्ला दिनैनि थाखाय भिडिअ'खौ बेखिनियाव दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर